एग्रीमेंट खाई राज्य सरकार मिजोराम सरकार ते सेंट्रल बाय 6 বছর नरक तिनी 6 বছর क्लाइका आबान बानो तिनी आनो नरक कबंगमा बागै आंबो फाइमानजा फाइमा बागै नरक न बेलाय बेलाय आनि खाकुफोर हमजां मुंयाफोर नरंबो 23 বছর नरक जखन कांचनपुरनि नाइसिं पाराराव तंफ्रु आं निजे थांजाक उरो नाइसिं पाराव जखन ओ गुन्दुगुलुंफ्रु वानजिरक बाय गुन्दुगुलुं यादिबा पैसा आफ्रा आं थांजाक नरंनि जे कन्डिशन नुगै आं बुसुक माका फाफ्रु मासाया मानोंया नकरुय हुकुरुय बुसुक बसाबुतै थैबेक्या रुकसुक ngै नोंमानि दैबो नुरखा नरक नालानि दैसि नंगाफ्रु बुसा खाखाम 23 বছর कम थों दङ गया 23 বছরबो मासाया मानोंया खै नरक जागा कांचनपुरनि खायसे जागायाव नाइसिं पाराव नरक 23 বছর माक्रखा 23 বছরनि परेसे যখন চিনি সরকার ফাইমানি পরে আফরন নরকনি লিডার বাই মিজোরামनि सरकार तै सेंट्रल सरकार बाय एग्रीमेंट खाई नरक न विभिन्न जगाव नरक नि तंथाइनक बागै नरक न स्कूल नरक न प्राइमरी हेल्थ सेंटर रक जतन खुलुगै अंगनवाड़ी खुलुगै नंग रिसेटलमेंट कैम्प खाइबो ताबुखाय मोटामुटी 12-13टा जागा नंखा काहाम न चलिखा आइफोन नरक न रिसेटलमेंट सिरिमांखौ नरक न नरकनि बसा बतै थांनानि बागै नरक थांनानि बागै ताबुबो कोनो खाइमेयाखौ जोंनि सरकार जोंवान सगै दंगो नरकनि बसा बतै रंनि बागै नरक न याखं सागा बाहायके याखं बाचारिनि बागै जोंवान सगै दंगो स्किल डेभलपमेंट फोरोंगै दंगो नरकनि बसा बतै रंनो जों साख्रिनानि वान सगै दंगो नरक बाय कट सलाय दंनो नंग लिडारक बाय आइफोनो आंनो हामजाखाय नों मानो हामजाना नांनाय आं मानो आई लव यू होनगाय नों मानो आई लव यू होनना नांनाय नोंगासे बोखाबाय बोखा मिलिखायसे जत पा नंगौ यादिबा आखानो हामजागौ होय जखा नंगा यागौ दै दंखा नंनाय दे नंनो आखानो बोखा बोखा फाटुय ना आं हामजागै दंखा नोंगा यागासे नायसि दंखा या नों आंनो हामजाखाय आं मानो हामजानाय परिष्कार को नों आं बाय खोरै आं नों बाय खोरै वातैयांनि फाय दंखा साथैयांगा चकै दंखा हा सिराय नों आमायना बागैनो नरंनि जे लिडार दिनै लालदिंगा बाबु मासन हायला 3-4 बार मालायो तामनि बागै मालाय निजिनि सातटानि बागै बकक साया सब समय मासो 3 बार 4 बार मालायो सारा त्रिपुरानि जारा मिजोरामनि फाइनारंनि बागै बाहायकाय जारा फाइनाय दंनो बुइ बायबाक साया फ्रि साय